गिबियावनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बि रंजा बाजा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय। नै जा आंजों फैफानो हानाय बिथां भाग्यश्री दैमारि दङ आरो आंजों फैफानो हानाय नै बिथां सिबिसा नार नै फैफायावबो दङ। दा जोङो साथामदो हाबनो नागिरदों। दायो जों थांगासिनो दङ। नै दायो बिथां मेनेजार आदाखौ लोगो मोनदो। दा बिथांखौ दायो आं लानानै सिङाव हाबलांसै। बहा मा मोनो बिथाङा एसे देखायसिगोन। नै फार्स्टआव राइन' रेस्टुरेन्ट काम धाबा बेखौ नुगुरबाय जोङो बेनारावहा। जोबोद मिथिंगानि मोनसे समायना सिनारिबो दङ बेहाय। हाबजेनबानो ना जोबोद माने फैनाय लोगो लोगोनो जेनेबा गोसोआ एसे रंजाखांनाय मोनो सिनारिफोरखौ नुनायजों। आरो नै जोंहा बिथां मेनेजारखौ आरो सिङावहा जों हाबलांसै मा नुयो। दे जोबोद समायना ना। बेहायनो माने हाबा आरो बार्थडेखौ खुंनो हायो नङा होमबा? सिङावबो ना बेहायबो ना बेयाव एसि रुम ना गिदिर ना एसे राइन' धाबानि सिङावनो मोनसे जोङो गला जोङो मोनबावनो हायो। जोंनि सिङावहा मा नुयो सिंनि नुथायखौ एसे दिन्थिनोसै। नै गस्ला लंपेन्टबो मोननो हायो बेहाय सिङावनो। गोबां सोर मा नांगौ ड्रेस आरि बायोबा लांफैनो हागोन। गोबां मोजां। आंथ' दिनैसो मिथिदो बे सिङावहाबो ड्रेस आरि मोनो होननानै। राइन' रेस्टुरेन्टनि सिङावबो जायफोरा गस्ला लंपेन्ट नांगौ लांफैनो हागोन। जोबोद मोजां दङ। masih jalannya isi rumah aja Instagram restoran itu menjadi restoran itu na nैबे फंबाय बिलिसर बसुमतारी गोथावथार ना आरो नैबे जाहा फंबाय जौगा फंबाय प्रदीप दायो नै जों दंफैयो राइन' धाबायाव एसे कफि लोंनो फैदो एसे जाबाय भेस दायो जायै लोङै जों दायो ओंखारलांनोसै फंबाय बोरै खबरा बिराद मोजां दिनै खबरा आच्छा जोबोद समायना ना इसोर जानो गोसो इसोर जानो होबाय गायजों होबाय ना आरो माखासे लोंग्रा मानसिफ्रा उनथिं थांबाय आरो ना बे एक्सट्रा आरो ना बिदि गांसो गैया आरो ना फेमिलि फैयो नालाय उसुबिदा जायो सोरबा बायदियाव मस्लिम भाषायाव बायनांगौ नालाय जों बेनिखायनो बेखौ एक्सट्रा खालामदों आरो बिनिया लेडिसफोर सिख्लाफोर साब्रै सार्भिसमेन आरो दै बिसोर मथा मथि 11टायाव फैयो ओमफ्राय हरनि 8टायाव जों सुटि होयो आरो हरनि 8टायाव आरो ना 8टायाव सुटि होयो जोङो दखानावनो 10टासिम थायो बिसोरखौ जों लेडिस मानसि नालाय बारा गोबाव लाखिनो हाया 8टायाव जों बिदाय होयो आरो संनाय खावनाय टेस्ट देखायनांगोन देखायनांगोन काउन्टार बे काउन्टार आरो ना बिथिं संनाय खावनायसिम ना बे गेसनि बे गेसनि आरो ना जानाय लोंनाय गासिबो स्टकआ बाहाय थायो स्टक थायो ना बेदर गासिबो थाजोबो आरो ना ना बेदर गासिबो गाखिर आरो ना जोंना 18 दङ
बेथ' बे लाखिनाय जायो आरोना लाखिनायखौ लाखिनो मोनायाव बन्द' खालामबा दाउ बेदर चिकेन बिदि आरो लाखिनाय जायो आरोना बिथिंजाय जास्ट गेसजों सोलियो आरो बे बिसिना गेस आरोना गेस खालि थायो भाजा भुजा बेयो जाहैबाय माबा होनो मा होनो बेखौ खारौ खान्दाय बाथोन खारौ खान्दाय बेयो जाहैबाय सिबुं सिबुं ना सिबुं मैगं बेयो जाबाय फान्थाव भाजा बेयो जाबाय जोब्बाय आलु भाजा जोबहैयो थारमाने फुङाव संनाय जायोना बे लेस्रि भाजा मोनालागै ना जोब्बाय आरोना थारमाने फुङावनो बेबो दालिमोन दालि लाब्रा जोबहैयो थाखाय लाब्रा आरोना सिनायना आरोना बन्द'बो सङो आरोना बे दाउ संनाय दाउ सावनाय औ दाउ संनाय अमा संनाय रुटि गुन्दै बे हाखराव संनाय जायो आरोना रुटि गुन्दै संनाय जायो बेखौनो तुम रुटि आरोना माइ एवगासिनो दं नालाय माबा मिथिला बियो কি বলে আছে मा बनायदो दाउदै सुनाय सोलियो आरो सुनायफोरा सोलियो आरोना बासन बायदि सुनाय लेडिसफोर साथाम दङ ओमफ्राय ओरैजाय लेडिस बाथरुम बैथिंजायना माबा आरो जेन्स आरोना एक्सट्रा आरोना आरो ओमफ्राय ड्रिंक्सनि केबिन आरो जाय बिथिंजाय आरोना बिथिंबाय दङ न' बिथिं दङ केबिन बेयाव ड्रिंक्सल' नङा सोरबा सिख्ला फैयो रायज्लायफैयो बेफोर आरो बे जाबाय केबिन थारमाने ओरै 6टा ओरै मोनथाम आरोना 9टा केबिन दङ दासान्दि बेखौ हाउसफुल बे 6टाफोरनि हाउसफुल दा जोबोद समायना ना जायगाया बिसोर जोंनि इसे मोनाबिलि समाव माने लाइटफोरनि जोंनायजों माने समायनासिन नुबावो आरोना सानाव मोजांसिनसै आरो सिनारिफोरजों मा साजायनाय मानायजों मोजांसिन नुबावो मोनायावबो आरो साबसिन नुबावो आरो लाइटजों ना फोरानना मोनाबा माने जोबनो थाङा आरोना जोबनो थाङा सान हर आरोना सोनाबथिं थांबा बहा मोनो बिथिं रौतानिफ्राय गुवाहाटि थांबाय आरो सिदा थांबाला उदालगुरि सहैबाय आरोना आरो बिथिं सानजाहा थाङोबा नोङो डाइरेक्ट तेजपुर आरो बे ओरैनो बुंनो थाङोबा सोनाबनिफ्राय सानजा थाङोबा तेजपुर दोनगोन आरो सानजानिफ्राय सोनाबा थाङोबा बेखौ गुवाहाटि रौता आरोना नेसनेल हाइवे 15 दा नैबेनो सिगाङावथ' जेबो गैयामोन बेथ' माइ गायग्रा हासोमोन जेब्लानाखि 2008आव बांगाल दावराव जादोंमोन बे समावसो बे हाखौ लानो हादों जोबनायाव आदा नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आदाया गावनि बेसेन गोसा समखौ आंजों दान्दिसे मोगा मोगि लानायावहा माखासे थुलुंगाखां बिबुंथि आरो जों मोनथियैखौ फोरमायनायनि थाखाय आदा बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरोबाव रोजा रोजा साबायखर थाबाय आदा नोंथांनिसिम बे हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय दे गोजोनथों